माइनावा फैबाय बेनो माइनाव लानजाय नोंसिनिफ्रायथ' साइज Hello everyone, welcome to my vlog. खुलुमबाय. ओमफ्राय जोङो दा नै रेडि जागासिनो शपिं खालामहैनो थाखाय. ओमफ्राय जों दा शपिं खालामहैगोन. बिनि उनावहाय जाहैगोनबो, शपिंबो खालामगोन. ओमफ्राय जों अबाहाय थाङो, मा खालायो, जों अबाहाय शपिं खालामहैगोन बेखौ मिन्थिनो थाखाय नायलांबाय थादो. दा जों सौफैबाय. दा शपिं खालामनो थांनोसै. ओमफ्राय शपिंआ आंनि थाखाय नङा एक्चुअली मा बिनि थाखाय उनाव जिरायनायनि थाखाय आंनि बिनानाव देबिका ओमफ्राय दा जोङो नेगासिनो दङ माइनावखौ जों आंनि लोगो काजिनबो जायो टिकटिका माइनाव लानजाय गैयै दा देखायगोन आङो मानसिखौ फानिथार दे नायलांबाय थादो दाबो सफैयाखै माइनावखौ नेगासिनो जोङो माइनावा फैबाय बेनो माइनाव लानजाय गैयै माइनाव टिकटिका माइनावा गोलाव जागोन ना जि साइज का मोजां ओके ये भी अच्छा है माबायदि देखायलाय दंना गैया बिदिबा दंना गैया आयौ नै बिदिबो मोनलायो नो माइनाव सोरनि थाखाय काश्मीरी बे हामनाय नङा एक्सेलखौ हाननो थिनसै बेनो टिकटिका माइनाव लानजाय गैया हा ब्लेक कालारखौ बे मोजां नै नोंनि फेभरेट माइनाव बेथ' आंनियावनो दं ग्रिना मोजां बे बिसिबां माइनाव 900 नैबेयाव मोजां ना येल्ल'आ मोजां येल्ल'आ मोजांथ' आंहाबो गाननायसै मिथिया येल्ल'आ मोजां ना मोजां मोनदों बेखौ मोजां नुवाखै नै बेखौ मोजां नुथाराखै बे ब्राउनखौ मोजां नुदों नै आथिंखौबो गुफुर नुलायलायदों नै बे गोजाम सेन्देलाबो स्ट्रिट स्टाइलाव ओमफ्राय नै नोंसिनिफ्रायथ' साइज दंलै एटलिस्ट आंना आसिमासो गुजोबलायनाय जा दा बायनानै फैबाय मोनसे लाबाय दा माखौ लाखो मोनसे ड्रेस लादोंमोन ना ब्लु कालारनि ड्रेस लाबाय ओमफ्राय बेहाथ' लायासै उनाव लाफैफिनसैनो चाव माइनाव टिकटिका माइनाव लानजाय गैयै नोंनि बै डायलगखौ होनलाय जीजू मुझे भूख लग रही है एबार अबाव थांगोन बार्गार किंआव जाहैनोसै नोगो जाखावग्रा सासे ओमफ्राय बे बारा जानो हाया ओंखायनो फुङा ओमफ्राय आंबो जायो जानाया एसे ओंखायनो फुङा ओमफ्राय नोंहा बिराद जाखायोना माइनाव ओमफ्राय नोंना लानजाया अबाव दं लानजाय गैथ'आ थाबायलांगासिनो बार्गार किं जि मोजां नुदोंना बेखौ जि मोजां नुदोंना आंनो दायोमोन मिथिबाय सफैबाय बार्गार किं थांसै हाबनोसै ओइ सोर कुकारसो ओंखाम जायामोनलाय दहाय मानसिया खिन्थु नायलाय बिराद जाखावथारसैब्रा बिसोरो सानैजों फैसानि माबा सानगासिनो बिराद जाखावथारसिगोन नोंनि बे गालाला दिपिया जानोसै वेज वपर बेनाबो बेनो सेम पेप्सी cheers 아니 작게라고 해서 안 수가 있지
बेसेबांल' बुरजा रायलायदों आंना माबा बै बाहेरायाव माबागासिनो बाय बाय बिया थांग्रोबाय जाफैनायबाय दिनै गाज्रि नङा गोथावानो ओरैनोथ' आं बार्गारखौ मोजां मोना बाट दिनै बेयाव ट्राइ खालामफैबाय बार्गार किंआव ओमफ्राय गोथावानो ट्राइ खालामफैनो हागोन ओमफ्राय माइनावआ गावहा मोनसे खामानिनि थाखाय बे थांग्रोबाय ओमफ्राय दा जोंल'सै ओमफ्राय दा थांसै थाबायलांगासिनो थांसै दा थांफिनगासिनो ओमफ्राय आं दिनैनि ब्लगखौ बेयावनो फोजोबनोसै ओमफ्राय नोंसोरबो लाइक शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनो दाबाव ओमफ्राय स' थांबाय थानोसै जों see you next vlog bye bye